प्रहलाद ब्रह्म नोंथाङाथ' गुबुनखौ गोबां क्रिटिसाइज खालामनो हायो, सोंखारिनो हायो। बाब ओरैबायदि माने मा बुंदोंमोन नोंथाङा? जोबोद बियो माने गोसोआव लाथावना आरो मानसिफ्रा बावनाय नङा आरो नोंथांनि बुंनायखौ। मानोना नोंथाङा बुंदोंमोन, ओरैबायदि बुंदोंमोन नोंथाङा, माने UPPL दोलोआ थानाय नंला, माने नैबे बिसायख'थिनि उनावनो UPPL दोलोआ थानाय नंला। बे समाव नोंथाङा UPPL नि जिथुनाखि दोहौ गुथाल, बे गुथालखौ नोंथाङा नायना लादो। मानोना नोंथाङा एकदम साना हौवा जेबो माने साननाय गैया नोंथांनाव, माने जेबो माने अंक गैया, सानखान्थि गैया, जेबो गैयालासिनो नोंथाङा बुङो आरोना। माने बेसेन गैया आरो नोंथांनि बुंनाया, माने एकदम बेसेन गैया रायजो राजाफोरनि सिगाङाव। माने दा नोंथांमोना सानखान्थि गोरोंमोनब्ला, अंक गोरोंमोनब्ला, मेथामेटिक्स एलजेब्राखौ रोंनायमोनब्ला नोंथांमोनाथ' BTC आव BTC नि आदारखौ, BTC नि ओंखामखौ 1000 कौटिखौ आरो लोगोसे BTC नि सिङाव थानाय 15टा MLA सिट सेगमेन्टआव नोंथांमोनाथ' बै आउट अफ BTC नि सोर बियो? राजबंशी रुपाम राय, बे रुपाम रायमोन बायदिखौ नोंथांमोनाथ' लाबोनानै बेयाव MLA गेलेहोनाय नङामोन। अंक रोंनायमोनबा, सानखान्थि गोरोंमोनबा, एलजेब्रा गोरोंमोनबा। बावखुंग्रियाव नोंथांमोना बे सासे माने नन ST, माने आउट अफ BTC नि रुपाम रय, बेखौ लाबोनानै नोंथांमोनाथ' BTC आव MLA नि टिकेट होनाय माने मा? नोंथांमोनाथ' BTC नि आदारखौ माने गुबुननोसो दौगासिनो दं। बिनि ओंथिया मा? रायजो राजा नोंथांमोन, बिनि ओंथिया जादों BTC खौनो माने गुबुननो लासै लासै माने फाननो हमनाय, माने गुबुन जाथिनो फाननो हमनाय। थ' बेबायदिनो गोबां उदाहरन दङ। नोंथांमोना बै समाव नाय BTC काउन्सिलावबो नोंथां मा नाम बियो? मा आखतारा? आहमेद आखतारा नामा? दा बिथांखौबो MCLA खालामनानै मा खालामबाय? BTC नि आदारखौ दौगासिनो दं बिथांमोननो। थ' आंनि सोंथि दा BPF पार्टि बिथांमोनाव, मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांमोनाव, मानोना नोंथांमोननि BPF पार्टियाव माने बेबायदि गोरों मानसि, गोरों दैदेनगिरि गैलामोन नामा? गुबुननि बै आउट अफ BTC नि मानसिफोरखौ लाबोनानै जे टिकेट होनांगौ, इलेक्सन गेलेनो होनांगौ, बेफोर सिन्थाधाराफ्राथ' मोजां जायाखै। रायजो राजाफोरनि थाखाय मोजां जादों नामा? बिराद साननो गोनां रायजो राजाफोर, BTC आव थानाय, बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजा नोंथांमोना सानना नाय, जुदि गुबुन जाथिफोरखौ जुदि लाबो जोंनि BTC आव 6 सिडिउलनि आन्दाराव थानाय बर'नि लेन्ड प्रटेक्सन, कालचार आइडेन्टिटि, सिनायथि, थामोनथा रैखाथि, जौगानायखौ रैखाथि होनांगौब्ला जोंनि थाखाय गुबुन हारिया, जाथिया मावगोन ना? बर' हारिनि थाखाय मावगोन ना? मावनाय नङा रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो BPF पार्टिया लासै लासै माने BTC नि 6 सिडिउलनि सिङाव थानाय माखासे माबाफोरखौ माने बेबायदिनो इलिगेल, जायखौ जोङो माने बर' हारिया माने सहायनो हाथावै, सहायनो हागोन ना नोंथांमोना? जुदि गुबुन हारिखौ, आउट अफ BTC नि मानसिखौ जुदि लाबो जुदि बेबादि टिकेट होयै गेलेहोबाय थाबा। थ' बिनिखायनो BPF पार्टिनि गेजेराव नोंथांमोना नुनो मोनदों सियार बुख्रुबलायनाय जादों मैयानि दिनाव। सियार, लकेल केन्डिडेट नांगौ, लकेल केन्डिडेट होयैनि जाउनाव सियार बुख्रुबलायनाय जादों। मानो दिनै लकेल केन्डिडेट होनो हायाखै? लकेल केन्डिडेटनि जायगायाव गुबुनखौ होनो हादोंब्ला लकेलखौ मानो होनो हायाखै? थ' बेबायदि माने जेबो डिसिप्लिन आरो आब्रुथि नुहुराखै माने BPF पार्टिनि जिथुनाखि जि केन्डिडेट सायख'नाय,
सोरनो होनांगौ सोरनो होनाङा बेयाव माने जेबो डिसिप्लिन आरो आब्रुथिखौ नुहुराखै आरो। थ' बियो रायजो राजाया दा बेखौ बिजिरगोन, रायजो राजाफ्रा बिजिरगोन, बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजा बिजिरगोन। दिनै बिथांमोना गुबुन जाथिखौ मानो लाबोनानै टिकेट होनो गोनां जाखो? बिटिसि काउन्सिलाव मानो गुबुन जाथिखौ दिनै EM बानायनाय जाखो? ना थ' बेफोरबायदि गोबां बिथोरिया बाथ्राखौ बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा बिजिरगोन आरो बिजिरनानै फैबाय थानाय समफोराव माने बिनि फिननायखौ रायजो राजाफोरा होनो थाखाय साखा भारा जानानै दं माने रायजो राजा नोंथांमोन। आरो रायजो राजाफोरा बिजिरनाय जुदि सक्ति गैयाब्ला, गोहो गैयाब्ला बिदिनो लासै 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 हारिया गोबां खहा जागोन आरो जौगानायनि अनगायै गोग्लैसोनायखौसो नोंथांमोना नुनो मोनगोन बर' हारिया। थ' बिनिखायनो बे समाव रायजो राजाफोरनिसिम खावलायबाय बिटिसि बड'लेण्डनि सिङाव थानाय, मानोना नोंथांमोना बिजिर आरो बिजिरनानै बियो माने नाजावथावना, आनएक्सेप्टेबोल, गनायजाथावना, जेनेबा साबजाथावना बे जायाखै। जायनि जाहोनाव रायजो राजाफ्रा सम फैयोब्ला, बोथोर फैयोब्ला, बिसायख'थि फैयोब्ला बिनि फिननायखौ होनो थाखाय रेडि जानानै था आरोना। थ' बे आङो रायजो राजानिसिम खावलायना थाबाय। मानोना 2026नि बिसायख'थिया सफैगासिनो दं आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों दिनै जाय जाय बेक्तिफ्रा टिकेटखौ आसा खालामनानै BP पार्टियाव बावैसो सिगां जयेन जाहैदोंमोन, टिकेट मोननो थाखाय जयेन जाहैदोंमोन, नाथाय बै मानसिफोरा दिनै सासेबो टिकेट मोनाखै रायजो राजानि थाखाय। दा बै मानसिफोरानो दिनै आरो खुद्रिनायखौ जों नुनो मोनदों टिकेट मोनैनि थाखाय। थ' बेबायदि आरो दाबो BPF पार्टिनि सिङाव जेंनाया जोबाखै, समाधान जायाखै। थ' रायजोफ्रा बेबादि जेंना जानाय माने BPF पार्टिया गोग्लैसोनाय आरो गोदोसोनाय आरो BPF पार्टिया आरो MLA इलेक्सनाव फैनो हाला आरो उननि इलेक्सनफोरावबो BPF पार्टिया इलेक्सनाव देरहानो हानाय गोहो गैला। थ' रायजो राजाफ्रा सिनायबाय, बुजिबाय। गोजोन्थों।